नोंथांमोननि गेजेराव दिनै दोंसे सायरि भिडिअ लानानै फैलायबाय। सायरिखौ दैथायहरदों रन्जय मुसाहारि, दृष्टि क'क्राझार। दानिया खोनासंलांदो। ओइ सना, नों जे बुङोमोन आंखौ कलेज हाबबा आंनिस्राय साबसिन सिख्लामोन ना आंखौ बावगोन होनना, नाथाय दिनै नोंसो आंखौ नागारना थांबाय। नोंनि बुंलांनाय बै रावफोरा आंनि गोसोआव जाखांफैबाय थायो। मा साननानै आंखौ बिब्दि बुङामोन नों? ना खाफालावनो बिब्दि लिरनाय दंखायोमोन? मा जाहोननि थाखाय आंखौ नागारना थांखो नों? नोंनि अननाया मा एसे सोमोनांथाव। आंजों मोजां मोननायनि मुङाव दुखुसो होबाय नों। बिब्दि खालामनोमोनब्ला आंनि गोरबोजों गेलेनायनि मोन्थाय गैयामोन नोंहा। दिनै जों सानैनि समाय लानायखौ फागुन दाननि जावलिया बारा बबेबा जायगायाव बुखारना लांबाय। साथा माथा नागिरबायदोंमोन आं नोंखौ सना, नागिरब्लाबो मोनासै आं नोंखौ। बावनो